गिबि गिबियावनो आंनि गासै बर' रायजो राजानिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। थ' दिनैहाय आं बिथां प्रमद बर'नि सायाव खोथा बुंनो नागिरदों। लोगोसे मुंख्लंफोरनि बारैबो आं माखासे खोथा बुंनो नागिरदों। दिनै आं मैया दाखालिनिफ्राय साननैसो जाबाय आं निउस रादाबफोराव नुबाय थादों। आं माखासे रादाबाव नुबाय थादों। जिहेतु बर'नि आन्दलनाव मुंख्लं जानाया साबेसे जागोन? हाइस्ट जागोन 10-15 जन। आरो बर'नि बे जिहेतु बर'फोर आन्दलन फार्स्ट टाइम जेरैबायदि सिख्रावनाय जादोंमोन, बिसोरो लागातार बेवहाय 2-3सोल'नो आं थैनायखौ नुदों। हयथ'बा हाइ प्रेसार जानानै थैदोंबो जानो हागौ। सान्दुं गोसायाव राजा लामा गाथेनाय बा माबा मोनसे खालामनायाव सान्दुं गोसायाव हाइ प्रेसार जानानै थैदोंबो जानो हागौ। बा जाय हक, आं बिथांमोननि बुंनायखौ आं जेबो होननो थाङा। बिथांमोनाबो गावबागाव हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों। बिनि थाखाय इसोरनाव आर'ज खालामदों बिथाङा जाहाथे गोजौ आलो गोजोन थानो मोनो। जिखियानो जादोला, मिस्टार प्रमद बर', नोंथाङा दाखालि गुवाहाटि ना मा बहाय हिमन्त बिश्व शर्माजों नोंजों मोनसे 5 लाखनि चेक राननायखौ नुनो मोनदों। बर'आ आंगोसिन जाखो ना नों बर'आ दिनै आंगोसिन जाखो? आंनिया खोथाया बे। मानो होननानै बुङोब्ला दिनै NDFB-नि, आं दिनै आबसुनि आन्दलनखौ बुंनो थाङा। आबसुनि आन्दलनाबो जागोन, आं बुंगोन। दिनै NDFB आन्दलन समाव बै बे बर'फ्रा दिनै सानसे समाव, बिसोरबो पाब्लिक सिभिलियान दै, बिसोरबो सिभिलियान। जोंनि NDFB-नि आन्दलन समाव नैबे दाखालि जोबथा एकर्ड जाजासिमहालागै जोंनि सिभिलियान बर' रायजो राजाफोर, बिसोरो दिनैहाय NDFB-नो सोरबाया माइरं हैनायनि बुजादों, गावथार जादों, आरो सोरबाया ओंखाम जाहोनायनि थाखायनो, दोनबाय थानायनि थाखायनो सोरबाया गावथार जादों। गोबां मानसियानो बेफोरबायदिनि जाहोनाव गावथार जादों। आरो स्कुलाव थांनाय गथ'फोर, स्टुडेन्टफोर, बेफोरखौ मा खालामदों? आर्मि ड्रेस गानहोनानै हमना लाना थांनानै बबेबा हाग्रायाव गावथारहैदों खास्रि बिस्रियैनो। आरोबाव माब्लाबा दुब्लिबारि गेजेराव बर' रायजो राजायाथ' फुंनि 3:30 जाबानो, नङाबा 4टा जाब्लानो दुब्लियाव आबाद मावनो थाखाय दैज्लाङाव हाल होलाङो, मोसौ होलाङो हालौनो। अब्लानि समाव बैसोरखौ आर्मिफ्रा एम्बुसआव लोगो मोनसनोब्ला बिसोरखौनो फेक इनकाउन्टार NDFB होननानै साजायनानै आर्मि गस्ला लंपेन्ट गानहोबाय, बेखौनो फेक इनकाउन्टार खालामदों। दिनै बिफोरो सोरनि थाखाय थैदों प्रमद बर'? बियो नोंनि थाखाय ना आंनि थाखाय ना सोरबासो गाव हारसिंनि थाखाय बे बेफोरबायदि थैनो गोनां जादों? होनबा नों दिनै बे जोंनि बर'नि मार्टियास जानाय, मुंख्लं जानाय, सिभिलियानफोर गावथार जानाय बिथांमोननिखौ आंगो खालामालाफानो दिनै नोङो गुबुन हारि बर' जायखौ बुङो दिनै नों बर'निनो हेंथा, नों बर'निनो, नोंनि जानाय थानाय बर' टाइटेलखौनो फोजोबना होनो नागिरग्रा हारि बिसोरो। नों बर' हारिनि ड्रेस, कालचार, राव, हारिमु, एभ्रिथिं बेफोरखौ फोजोबना होनो नागिरग्रा हारि। दिनै बेफोरबायदि मानसिनि जेब्ला गावसोर बर'फोरा आन्दलन खालामदों, बे समाव दिनैहाय बिसोरो मुंख्लं जादों। बिसोरनो दिनै सिगां फैसा मोनग्रोयोब्ला नों बर'आ दिनै नों बर'नि थाखाय, नोंनि राव, हारिमु, कालचार गासैनिबो थाखाय नांग्रा बै सासे दुब्लियाव गावथार जानाय, बै सासे नों दिनै बर' हारिनि थाखाय आर्म्स हमग्रा हाथियार NDFB आफादनो माइरं हैग्रा, लाखिग्रा मानसि, बेफोरबायदिनो होग्रोआ लाफानो नों सोरबायदिनो राननानै होग्रोखो? आरो खोनानो मोनबावदों BTC-आव अलरेडि जायफ्रा मार्टियास, बेफोरनि फैसाखौ बाजेट माबा खालामनानै हरखाबाय होननानै बुंदों। BTC-आ दिनै मानो होनो हायाखै? बेफोरनि फैसाखौ मा खालामदों? फेरेंगा मोना दिनै बबे खनायाव थाथारदों? ना नोंसोर दिनै बेफोरनि फारसे जेबो होनो हाया, ना जेबो बुंनो हायाखै नामा? ना रानना होनो हायाखै नामा? आरो रानदोंब्ला खयजननो रानखो? सोर मोनखो? मानो खोन्थानो हायाखै बेफोरखौबो?
मा जादों जाहोना दिनै बर'आ नोंनि थाखाय आंगो जादों नोंनि बर'आ सोरनिबा थाखाय बर' रायजो राजानि थाखाय गावथार जानाय बुथार जानाय हाथार जानायफ्रा बेफोरो नोंनि थाखाय आंगो जायाखै नामा प्रमद बर' दुखु नाङाखै नों एसेबो बिखायाव नोंनाव एसेबो सु हाबाखै नामा अफ्रिया दिनै जेबो होनो हायाखै मिथिबाय अफ्रिया दिनै जेबो होनो हायाखै जायफ्रा मार्टियास जादों जायफ्रा दिनै मुंख्लं जालांदों बिसोरनो दिनै जेबो होनो हायाखै अनलि बुंनोल' हादों किन्तु दिनै नोङो पावाराव दङ मा कयेकटा बुस्थुआ नोंनावनो दंजोबो बेफोरबायदिखौ नोंसोरो सावरायना समाधान खालामनो नङाब्ला अनलि भटखौल' नोङो इलेक्सनखौल' इम्परटेन्ट खालामबाय थाथारदों नामा मा नोङो दिनै कख्लाबारिनि इलेक्सनाव बिराद गोसो होदों नामा देरहागोन माबा UPPL प्रमद बर' नोङो देरहागोन बावहायनो देरहागोन नों केम्पेइन खालामनो थांलायनो नाङा नोंनि जाखिनि केन्डिडेट होनाय बेफोरनो केम्पेइन खालामनानै देरहागोन राकेश ब्रह्म दं बिसोरनो केम्पेइन खालामनानै माबा खालामगोन देरहाहोगोन दिनै नोङो बेफोरबायदियाव जोंनि बर'नि मुंख्लंफोरनि 5 लाखखौ सिभिलियानफोरनि 5 लाखखौ जुदि होनो हायाखै दासिमबो NDFBनि खोथाखौथ' बाद दोन NDFBफोरनि मार्टियासफोरनिखौथ' होनो हानाया नों बहा लासै लासै खोमालांनायनि नोङो बेबस्थाखौसो लादों आरो जा खोनादों जाखिनि लिस्टआव ओंखारदों होननानै खोनादों दिनै बेफोरो मा आबसुनि जेब्ला आबसु आन्दलनाव मार्टियास जानाय बेफोरनो सिगां जानानै फैदों दिनैहाय नैबावहाय बे पिस एकर्डनि नामावहाय नोंसोरो सान्ति सुक्तिनि नामाव फैबाय मोनसे बाजेटआबो जानानै फैबाय दिनै नोंसोर बेफोरखौ मा खालामनो सानदों होआ ना मा खालामनो सानदों आंनिया खोथाया बिसो दिनै लाजिनोबो ओंखारदों दुखुबो मोनदों जों NDFBआ ओरैनो मा जों NDFBआ मा ओरैनो बेखाराव नांबाय नामा बेखाराव ओरैनो थैनांबाय नामा साननो गोनांलै प्रमद बर' दिनै नाय मार्टियासआ ओरैनो 3000निबो बारा बर' सुबुङा मार्टियास जादों 3000निबो बारा 3000 एबभ मुंख्लं जादों बिसोरखौ दिनै नोङो मा खालामनो नागिरदों बिसोरनो दिनै माबा मोनसे अनसुंथाइ होनो नागिरदों 5 लाखजों जेबो जायालै प्रमद बर' मार्टियासफोरनो मानसिनि जिउआव मोनसेया 5 लाखजों नोङो ओरैनो इन्डिया गभर्नमेन्टआ माबा खालामनो नागिरदों जोंखौ मिथिबाय सेस खालामना दोनदों आरो खालामखाबायबो फोजोबस्रांबायबो बियो सोरनि गोरोन्थियाव आं बुंगोन बेखौ डाइरेक्ट आसि थुनानै गबिन्द बसुमतारी आरो प्रमद बर' नोंसोर सानैनि मोनसे षड़यन्त्र ना मा जन्त्र बे खैफोदाव गोग्लैनानै नोंसोरो गासैखौबो अलखदाव खोख्लैजोबदों नोंसोर गोग्लैबाय थोनसैब्रा गोग्लैब्रा नोंसोरो किन्तु माखासेखौ बेफोरबायदि अलखदाव खोख्लैनो नाङामोन अयनाय जादों प्रमद बर' नोंनिया बेफोरो मोजां जायाखै आं बेखौ साबजानाय मोनथाराखै आं साबजानाय मोनाखै बेफोरखौ सोरबाया साबजानाय मोननां जानो हागौ आं किन्तु मोनाखै बेफोरखौ बेफोरनि थाखायनो नोंखौ जोङो आं मोजां मोना बेक्तिगत हिसाबै आं नोंखौ बिनि थाखायनो मोजां मोना पार्टी हिसाबै आं आलादा बाथ्रा किन्तु पार्टी हिसाबै माबा बेक्ति हिसाबैबाबो माबा पार्टी हिसाबैब्लाबो आं नोंखौ मालाबाबो सापर्ट खालामा आरो नोंजों आं थैजासिमबो आं सापर्ट खालामनो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला नोङो बर' रायजो राजाखौ फानदों बर' रायजो राजाखौ नोङो अलखदाव खोख्लैदों माबे बिथिङाव खोख्लैयाखै नोङो राव हारिमु बेफोरनि फारसेबो नों अलखदाव खोख्लैदों NDFBखौनो फारसेनिफ्राय नों अलखदाव खोख्लैजोबदों NDFBनि लिडारफोरखौ नों गासैबो अलखदाव खोख्लैजोबदों गथ'फोरखौबो नों दिनै अलखदाव रासिन खोख्लैदों होनना बुङोबा NDFB केडारफोरखौ उन्दै गथ'फोरखौ लिडारफोराथ' दे माबा मोनसे खायदा खुयदा सोलिनो हागोन बिबाय बायनानै किन्तु बे गथ'फ्रा माजों सोलिगोन माजों मा खालामगोन बैफोर गथ'फ्रा सोरबाया कमेन्टआव लिरो एकदम बिसोरो एसे सिन्था खालामनानै खोथाफोरखौ सिन्था खालामनानै कमेन्टखौ खालामदै ओरैनो माने बेफोरबायदि होनो नाङा एसे सिन्था खालामनानै हो
आरो नोंसोर आंखौ कमेन्टजों आंखौ जेबो खालामनोबो हाया आरो आंनि गोसोआ ओरैबायदि अन्थाइ बायदिखा सोरनिबा आंखौ लेथ्रा लेंगुवेजजों लिरना हरनाय लेथ्रा सोदोबजों लिरनाय आं बेफोरखौ आंखौ जेबो खालामनो हाया हाजार जोबथा गाज्रि लिरनानै हर सोरबा लिरग्राया मोनथिबाय खिन्थु आं बेफोरखौ हजम खालामनो हाग्रा मानसि नोंसोर दासो बुंदों बिनि सिगां आं गुबुन हारिजोंबो गाज्रि होनजानाय मानसि जों बेफोरबायदिखौबो हजम खालामना फैदों मोनथिबाय दिनैहाय नोंसोरो प्रमद बर'नि खोथाखौ बुङोब्ला देहायाव दै नाङो बा देहायाव दै खर' एम्फौ अरहैजोबो प्रमद बर'आ नोंसोरखौलाय माबे बिथिङावलाय मा खालामदों प्रमद बर'आलाय नोंसोरखौलाय माबे बिथिङाव बबे मोनसे माबायावलाय मोजां खामानि मावदों दिनै NDB-खौ हाखराव खोख्लैदों होनना बुंबा प्रमद बर'लै मिथिबाय प्रमद बर' खालामदों जोंफोरखौ दिनै मार्टियासखौ थैनायफोरखौ NDB-नि जेसेबां थैनाय 3000निबो बारा थैदों प्रमद बर' नों हिसाब गैया नों NDB-नि बारै जेबो मिथिया नोङो NDB-खौ फोजोबनांगौ हालुवा माने एकदम ओरैबायदि दाहोना खालामजोबना दोननांगौ बे सिस्टेमाव खालामदों नोङो प्रमद बर' हाजिरा मावनानै जाथों बिसोरो बे सिस्टेमावसो नोङो खालामगासिनो दं प्रमद बर' दिनै मुंख्लंफोरनिखौ नोङो गोसोखाङा दिनैसिमबो गोसोखांफेरा नों मालाबाबो मार्टियासफोरखौ थगायसुला होननाय नंमारखागौबो नोङो नंखागौ नंगुबैखागौ बेफोरो दिनै थगायाखैबा मानोथो दिनै बर'फोरनिखौलाय मानोथो दिनै चेकखौलाय रानना होखो नोङो मानो हैग्रोखो प्रमद बर' बुंदो दिनै NDB-नि केडारफोरखौ नोङो जुदि मार्टियासफोरनि थाखाय जुदि अननाय दङमोनबा साननाय दङमोनब्ला नोङो सरि सिन्था खालामदोंमोनबा नोङो बर' रायजो राजानि खोथा जुदि सिन्था खालामदोंमोनबा नोङो बे जेसेबां मार्टियास मुंख्लं जानायफोर बेफोरखौ 3000निबो बारा मुंख्लं जानाय बेफोरखौ सिगां खालामग्रोनानै होगौमोन नोङो बर' रायजो राजानि खोथाखौ सानोमोनबा आरो NDB-नि खोथा जाखिनि नांनाय सेक्रिफाइस देहा दुहा फारसेनिफ्राय खालामनायखौ जुदि सिन्था खालामदोंमोनबा आरो नोङो बर' हारिनि NDB-नि खोथाखौ सिन्था सानोमोनब्ला नोङो बे गाद्दियाव जिरायनाय नङामोन दे आं माबा मोनसे जानानै थानोसै आं बिदियावहाय थाथ'ला नोंसोरनो सालायदो होननानै बेफोरबायदिखौ होगौमोन आरो नों NDB-नि जुदि सालायनाय मोनबा NDB-नि जुदि चिफ जानाय मोनब्ला चिफआ जुदि NDB-नि जानाय मोनब्ला नैफोरबायदियाबो जायामोन मिथिबाय जाखिनि खालामदों नों खालामदों बर' जाथिखौ नोङो हाखराव खोख्लैदों गासिखौबो नों हाखराव खोख्लैजोबदों जाथि हिसाबै नोङो अलखराव खोख्लैदों आं बेखिनि खोथाखौ बुंगोन प्रमद बर'नाव आंनो मोनसे कुइसन हारसा बर'फोरनिखौ नोङो दिनै मार्टियास टमनि फैसाखौ जुदि होनो हाबायबा NDFB-नि 3000निबो बारा मार्टियास जादों बिसोरनि जाखिनि मोननांगौ बेखौ माब्ला मोनगोन आंना बे मोनसे कुइसन आरो माब्ला होगोन प्रमद बर' लेखा गोरों आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय 220 जननिबो बारा 320 जन ना मा 320 जन ना मा बिनिबो जायफ्रा मुंख्लं जानाय बेफोरो होबाय होननानै बुंदों सोरनो होखो साबेसेया माबे डिस्ट्रिक्टनिखौ मोनखो आंना बे मोनसे कुइसना ओंखायनो नोङो मोनसे मिडियानि गेजेरजों बुं आरो आं साननैसोनि उनावबो मिडियायावबो खालामबावगोन बुंबावगोन दिनै बेखिनि खोथाखौ आं दोनथ'बाय मोनसे खोथाखौ आं बुंनि अदालगुरिनि जिहेतु बिक्रम दैमारि बिथाङा जाखिनि खोथा बुंदों सैथो प्रमद बर'आ लोगो हमाखै होनना बुंनो हाया हाग्रामाखौ मानो लोगो हमाखै नोङो बेफोराव फोरमान थगायसुला नोङो हाग्रामाखौ नों लोगो लादों जे आदा जों बर' हारिया बेफोरबायदिजों जाथिया थांना थानाय नङा बेफोरबायदि खोथाखौ बुंदों नोङो दिल्लीयाव मोनसे हटेलनि नामखौ खोन्थाबावा बिक्रम दैमारियानो खोन्थाखाजोबखाबाय जाखिनि खोथा बुंदों बिक्रम दैमारिया जाखिनि खोथा बुंदों बियो सैथो खोथाखौ बुंजोबदों मिथिबाय आंबो खोनादों आंबो मोनथिदों बेखिनि बाथ्रायाखौ दिनै प्रमद बर'आ आसामाव मोनफैनाय लगे लगे BTR-आव मोनफैनाय लगे लगे उल्था खोथा बुंजोबदों थगायजोबदों बेखिनि खोथाखौ बुङाब्लानो बियो गैला
नेक्स्ट 5 बोसोरनि उनाव बियो चिफ जानो हाया बेखौ सिन्था खालामनानै बियो उल्था खोथा बुंजोबदों मिथिबाय बिथांनाव सानै कन्ट्रेक्टर दंबावो चेन्नाइ बायदि बहाबा जोंनि अल इन्डियायावनो बहुत जायगायावनो कलकाता होन माबा सिलिगुरि होन माबा गुवाहाटी माबा गुबुन दाब जायगायाव बडलेण्ड गेस्ट हाउस दङ बेफोरनि माहायबा रिपेयारखौ माबायासो मोनदों शर्मा कन्ट्रेक्टर शर्मा माबानि नैबे प्रमद बर'नि एकेबारे खास मानसि बेया बावहाय शेयारिं दंफायो मिथिबाय पार्सेन्टबो बिनिफ्राय मोनो पार्सेन्टबो लायो आरो ओमफ्राय शेयारिंबो मोनसे दंफादेरबावो बे शर्मा कन्ट्रेक्टरजों सोर बे कन्ट्रेक्टरा बेफोरबायदिनो बडलेण्ड गेस्ट हाउसखौ जोंनि बर' कन्ट्रेक्टरफोरा खामानिखौ मावनो हाफेरा नामा हा प्रमद बर' थगायसुलालै नोङो बांद्राय थगायबाय थानाङा फाप नांगोन सयथिबो नोंनाव मिथिबाय बेफोरनि फापा बर' रायजो राजानो मार्टियास जानायनि फापफोरा बारग'गोन सानदों बेफोरनिफ्राय नों गोजानाव बारग'नो हागोन सानदों नामा भबिष्यतआव नोङो गोसोम हांगारजों नाम लिरना दोनजागोन मिथिबाय मोजां खामानि मावाबा नोङो भबिष्यतआव गोसोम हांगारजों नाम लिरनानै दोनजागोन आं बेखिनि खोथाखौ बारे बार बुंनाय थाबाय आंना कुइसना बेनोल' 3000निबो बारा मार्टियासफोरनि रिहेबिलिटखौ माला मोनफिनगोन जाय बिसोरनि 5 लाख जिखिनि इन्डिया गभर्नमेन्टआ घोषणा खालामना फोसावनानै होनाय बेफोरखौ माला होगोन बे मोनसे कुइसन आरोबाव 320 जना इन्डिया गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ 5 लाख फैसाखौ डिक्लेयार खालामनायखौ 320 जना मोनदों होननानै बुंदों बबे डिस्ट्रिक्टनिया मोनदों साबेसे मोनमारखो बेखौ हायोब्ला नोङो खोन्थानानै हो मिथिबाय प्रमद बर' दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामा आं बेखिनियाव गोलाव खालामा माने गोलावबो जाबाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि